Ya. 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 Hui. Ha. ओइ सेंग्रा मा खालामदों नोंसोरलाय दलद था रावबो दावराव सिदा खालामखा नङाब्ला नोंसोर बे जायगानिफ्राय रावबो गलांनाय नङा बे नोंसिनि मैया मोननाय बिला जोंनो गोख्रै गथायनानै हर ओइ सोरलाय सोर नोंसोरा हा नोंसिनि नोमा नोमफानि जाखादों नामा जोङो बेबायदि लंदाङै हरनो हा सिंनिफ्राय सोर दादागिरि बेलाय सारोनफ्रा सिंनिफ्राय सोर होख्राव हरबाय थादों बायराव ओंखारबो गोख्रै मा खालामनो आंखौ नोंसोर मा खालामनो हा सौलायदो नामा आइयाव सिंनिफ्राय सोगोम हरबाय थाबावदोंसो सोरथो नोंलाय ओरै ओंखारबो आंखौ सिनायाखै फै नायफै आंखौ ए बबेनि बुल'लै बे नुबायना आं सोर माथो बाहागिफोरसो आया जों एथ' फुङाव साहाखौनो मोनलाखै रुटिखौनो मोनजाखै नोंसोर मा सिरिथा मा साहा रुटि बिलाय ए रुटिखौ जाया होमबा नांगौ नामा नोंनो बबेनि दादागिरि नोंलाय नैबे अमा बुन्दा थासान्दियाव होदो सालाफोरखौ जों लायसो आइदै मा फाग्ला जिनिस मानसिफोरलाय अरिजिनेल मानसि फाग्लाफ्रा मोखां गथंखिनि बे पारमानेन्ट जिनिसखौनो सिनाया बिसोरो मा फाग्ला बायदि मानसि बिसोरो आइदै ओइ मूर्खफोर फैसा लायनाया एफा गोबाव जायो नामा गोख्रै लाबो मानो एसे गोबाव जाखो नायनायसाय बस बिसोरथ' गैला खोरखिजों खारनलांजोब्बाय थफ्लाफ्राबो गैला बस लांफाजोब्बाय माब्रै खारलांखो बिसोरलाय होसो सालाफोरखौ मा जाखो आदा सिखारदो दिनै माबायदि खारलै लामाया ओरैनो बुरजा खारबा नोंसोर ओरै थांदो आं ओरै नागिरलांसै Yes, दासो थै थाखा फैसालै बेफोरो बेनो आंनि लाइफनि साबसिन नुथाय मास लाखसलै खांखमा फिसिग्रा फिसालाया लंपेन्टखौनो उल्थासो गानदों नोंसो खेला मोनदों एथ' हाखायनो बुंनो गावखौ नायदो हाथ' र' आं गारि नायना फैनो हट बेजों होसोनोसैलै फटाफट माबाथ' बिजि जानाय ओंखारदो औलै खालामो बिसिबांसो फैगासिनो दं मारफैथ' नोंगौ थुथु माबाथ'